Bela-bela hambai joto medi dama ini maunya kami wo 125তম মন কি বাত অনুষ্ঠান जों रायलायखा मने बिसिंथि खायै जों बर' বিভিন্ন দল जागारो दिनै सिनि BJP o 150 बुटा जोंबा दिनै फायसफायखा बर'नो फायफिना हामबाय आगामी दिनाव सिनि ओ कृष्णपुर विधानसभा तै 11 महारानीपुर एडिसी o बसकांगो सिनि BJP सारा तेके बतंगला जारा बिरोधी खायनो जोंबा जतनो फायदोंगो आगामी दिनाव सिनि दल फायदोंगो कारण मोदी जिनि नाहारमो तेसिनि प्रोफेसर डॉक्टर मानिकसानि नाहारमुनि गाहामदो लुगुनो बरफ दिनै जतनो थिंबाय सिनि लगे फायमानि बागै बरफ पाइपे हामबाय ताय बरफनो हामबाय बसकांगो सिनि ओ कृष्णपुर मंडल कृष्णपुर विधानसभा तेबा आगामनाय कि प्रासारक तेबा आगामनाय कि प्रासा आयोग लथुं चिनि दफा आयोग लथुं चिनि दफा आतपुरी लुचिं साथुं बेला हामबाय वंदे मातरम भारत माता की जय बीजेपी जिंदाबाद जनजाति मोर्चा जिंदाबाद हामबाय जतनो